फैगौ गोदान बोसोर 2024 मायथाइनि 28-29 आरो 30 जानुवारि दानाव खुंफुंजागोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुमा। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नोलोबारि बियाबाव फैगौ गोदान बोसोर 2024 मायथाइनि 28-29 आरो 30 अक्ट' जानुवारि खालाराव सानथामनि मोनसे गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि लोगोसे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 35थि बोसोरसालियाखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दिनै मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों जानो गोनां हाबाफारिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननाय हाबाफारि लानाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैना गावनि बेसेनगोसा बिबुंथिनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि कान्थुराम बर'आ गाहाय खुन्थियायाव हा होजेननायनि गेजेरजों फैबाय थानाय हाबाफारिनि थाखाय सोरजिगिरि आफा आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फै बे समाव आफादगिरि बर' बिथांजों लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। नोंथां पर्टेल बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं जासिहरबाय। नंगौ एसे आगुयै जोङो बे जिउआ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु जानो गोनां 33थि बोसोरारि जथुमाखौ बे नोलोबारि बियाबाव खुंगोन। दा खुंनायाव दिनै बिनि जात्रा हिसाबै जागायजेननाय हिसाबै लाइ खुन्थिया गायबाय। बे लाइ खुन्थियानि नेरसोन हिसाबै थालांगोन बेयाव जे मोनसे आफाद जागोन बेखौ आं रायजो राजाखौ मिथिहोदों। बे लाइ खुन्थियानो खुन्था होगोन बेयाव मोनसे गिदिर मोनसे कनफारेन्स जागोन। माब्ला जागोन बेयो फैबाय थानाय 2024 सननि जानुवारि दाननि 28, 29, 30 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारि लानानै जागोन। दा आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायो आरो बिथांमोननि रिकुवेस्ट बायदियै जोङो बे डिस्ट्रिक्ट कनफारेन्सआवहा बयबो लैहोर लैहोर फैनांगौ। जोंनि जुदि आब्रुथि खौसेथिखौ जों दिन्थिनांगौ गुबुन हारिनि सिगाङावहा। आरो जुदि बे एरिया जाबाय माल्टिपार्पस एरिया, दा बेवहाय जोंनि खौसेथिखौ कमप्लिट देखायनाया जोंनि थाखाय मेन उद्देश्य जागोन आरोखि। बेखायनो जोङो बे खलबखौ जोङो आजावना लानाया बेवहाय मडेलिटिया मोननै रोखोम जाबाय। सेथि खलब डेलिगेट जागोन, नैथि खलब डेलिगेट जागोन। सेथि खलबा जोंहा उदालगुरि माइदांगुरि जालांगोन बे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 10 थारिखआव। बिनि उनाव 28, 29, 30 थारिखआवहा बे नैथि खलबनि जोंहा डेलिगेट सेसन जागोन। बेयाव अनलि फर जों धोरोमनि मेटारावसो जों डिसकास जागोन। कारन बेखौनो बुंदों मा हारसायै बुंदों मा माने संस्कृतिया धर्मनि बिहिन जानो हाया आरो बे धर्मआसो संस्कृतिखौ जोनोम होदों होननानै जों मिथियो आरोखि। बेखायनो धोरोमजों संस्कृतिया हदायनो लोब्बा दंखायो। दा बिथांमोना जुदि बाथौ धर्मखौ गमामायैनो जुदि गोसो सिंनिफ्राय आजावदोंब्ला हारिमुआबो बेजों थाफाखागोन। दा बेखौनो बुंदो दा धोरोमफोर लानाय लोगो लोगोनो बे हारिमुआबो फैफागोन नालाय, दा बेखौनो धोरोमफोर लाबानो हारिमुआव फैफागोन। दा बेखौनो आं खावलायो आरोखि। दा बे माबायदि खुंगोन दा जोंहाबो नलेजआ एसे खम फैदों। बेनो फार्स्ट जागोन जिल्लानि बिथोरावहा बे नोलोबारि बियाबहा एरै मडेल खुंगोननो। दा जोङो खोन्थाबाय थादों। दा जोंबो एसे लाबाय थादों जेनेबा जेरै 1 नम्बर मडेलिटियाव फैबाय मा बे डेलिगेटखौ मोननै रोखोम खालामनाया, खलब मोननै खालामनाया, 1 आरो 2। सेयावहा अनलि फर बडि डिजल्भ एन्ड फर्मेट बेल' जागोन आरो गुबुन डिसकास जाया। आलासि महरै दाबो जों सावरायनो गोरोब जाजोबाखै, सावरायगोनसो जों। बेयाव गासै 22टा आनसलिकनिफ्राय खमसे खम 10,000 बा 11,000सो जों बे बाथौ सिबियारिफ्रा बेवहाय बाहागो लागोन दङ। कारण जिहेतु जोंहा बे मेन बडिनिफ्राय जोंहा मोननै उइंस दं, मोनसे जाबाय लाइमोन आफाद आरो मोनसे माइनाव आफाद। दा बे मेन बडिया फैनाय लोगो लोगोनो लाइमोनाबो फैफागोन, माइनावबो फैफागोन। दा बिथांमोना गावबा गाव बे सेमिनार टाइप जागोन। गावबा गाव जों डिपार्टमेन्टआव अर्डार होखानाय दङ। माइनावा माइनाव जागोन, लाइमोना लाइमोन जागोन, खिन्थु मेन जाबाय बे मेन बडिया। गुबुनखौ दाबो हांख्रायनाय जायाखै, फैनोबो हागौ। गिबियावनो आं खुलुमबाय। नैथियाव बे पर्टेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसोनि हामलायनाय बावहरबाय आरो सिबिनायखौबो जासिहरबाय। दा दिनै जोङो गिबिसिन फैबाय थानाय उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जिथु 33थि बोसोरसालिया जथुमा, बेजों लोगोसे नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनिनो 35थि बोसोरसालिया जथुमा जफानाय जागोन आरो बेखौ जों जयै खुंगोनखाय दिनै जोङो नैबे थावनियावनो जोङो गाहाय खुन्थाखौ जों दिनै गायसनबाय आरो
बे गायसननायाव जोंहा माखासे बिबान दङ मावनांगौ बे हिसाबै जोङो सानदों जे जोङो गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि जादों बे जथुम्माफ्रा बेनिख्रुइ जों साबसिन खुंनो हायो नामा बेखौ मोनसे नोजोर बोनाय जादों। बेखायनो जोङो जोंनि ओनसोलनि जिथु बिबानगिरिफोर दङ बिथांमोना एकदम गाजा गोमजायै माने मावफुंनो आखायाव लादों आरो गोसो होथाबनानै बिथांमोना गाव गावनि खामानिखौ नेवसिनानै दासिमबो ओंखारगासिनो दं। बे हिसाबै आं आफादगिरि हिसाबै माने बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै आंहा मोनसे मिजिं दं जे बे माने बोसोरसालिया जथुम्माया माने गाजा गोमजायै जोङो माने मैखोमै खुंना हरनो हागोन होननाय आंहा मोनसे फोथायनाय दङ।